हिमजांनाय लामा इंलिया थैजांनाय लामा सिंसिबो बिसि फाइखा बिसि लाइखा हायपनो सोलायजाग्लिया अ लामानि मोखां सामुनांफ्रो फाइमांगलाखा फाइ सार्भिस मालखं फाइमानगला एम्बुलेंस मालखं बरक सा खामियाव गलायखे बांग्रा साकतै से रजुय मा तालांनाय आसिके हामलिया अ लामा तैनो चराय रक रुंनगो थांगो अक्रा रक हातिबो थांगो तामन हिमालय अ लामा तै फाइना सया मालखं करवै तंमुंनो मालखं फाइगांखे अ लामानि हालक नुगैनाय फाइनो हाय किफिलै थाङै पायो अ लामा अंखा गमति हांकरबाय खबजाक 25 नतन बाजार मालबासा कन्स्टिट्युएन्सि देपासरा नीलदान पारानि लामा सा कुपलुं बुरै रकनो सा खाम नगो तालांनाबो तालांगि माइया लामा हामिया अंमा बागै मुसासुक देरामुं देराखे फाइमांगला फाइ सार्भिस मालखं ते एम्बुलेंस चंबारि फायो चंबारि लाइथांगो फियाबा ताबुबो सोलायजागिया अ लामानि मोखां सरायफुरनि सिमिं नगै फाइमानि अ लामा हामियानि मोखां ताबक जाक्रा जाक्रो जुग थांखा हायफानो सोलायजाग्लिया अ लामानि मोखां हास्ते हापां सावै तंगो हामक्राय ख्लाय तंगो ख्लायजागै तंगो खे तांगै ख्लायजाग्लिया तांगै केबो फाइनाय फेलिया सालबसुक लामा हामिया बाय मां मा तं सिनाय हनै सुंलाय तंखा आमचाइनि लुकुरक खनायनायदि गायनायनायदि अ लामानि हालकनो ब जरावो तं अ आमचाइनि लुकुरक